Rani gathwn जोंनि एरियानि आरो बिथाङा खिनो थांदोंमोन सालाया जों रानि गाथोन फैदों दिनैसो दाख्लैनो दौदोंमोन बरिया लोगोफोर नोंसोरबो बे रानि गाथोनाव बेरायनो बरियानो हिट नांखायो आरोना पिकनिक जानो Hah? Lakakan apa? Lakakan. Tidak lah ini. Lah, iya lah. Đây mà riêng bán đây chứ giá trứng với giá này xài trứng với bạn rồi đó anh chị đừng không giá muốn bên nữa là vừa lang baby bari Korea baby đi đâu baby mình đang ăn cơm thơm rồi đây mà riêng này đuôi nữa ba hơn Korea lang yes người bắt sang về bắt ai Intreni mà ba là pas oleh yang bata tahu yang garden tinjo Tata Magic je tung kalam lai 250 Bahasa bolero Scorpio जों 250 कारजों 200 ट्रेक्टरजों 250 टेम्पुजों 150 रिक्साजों 100 बाइक आरो स्कुटिजों 50 एन्ट्रियाव 7टानिफ्राय 4टासिम माबा खुला थागोन Là một con lừa vừa ấy thằng nó xử lý không ấy ông Korea hit đây mà bơi lên nè ở đây chính thằng kia ra chưa ấy gì đâu bơi được đi mẹ đừng năng gần đa dân biểu nữa mình về nữa lang nữa Oma sang deh bicara lagi berapa party ni berapa ini ada nani boundary ya yang ekdom korok ekdom punya saya ikut dari mana dong Ompray begitu pang dong Rija orang begitu ang dong nih begitu bitang dong gaza deh Oma betul sound ni loh lagi berapa Rani gathwn जोंनि एरियानि आरोना ओमफ्राय चिराङाव गोलैयो चिराङाव बे रानि गाथोन होननाय माबाया पिकनिक स्पटआ अबाव बेरायनो र' ओरैजा एसे लोगोफोरा अमा बेदर सावगासिनो सावबाय थादै जाजोबनो सासेया ब्लग खालामगासिनो नै एकदम बैग्रि बिफां बैग्रिनि दिनाव बया फिथाइ मोनजायो इयाव फैनानै माबायदि मोनदों रानि गाथोना आंथ' आराम मोनदोंलै खोनानाय मथेथ' बहुत इन्टारेस्ट खिन्थु फैनानै नुफैबाय मा खालि बैग्रि बिफां गोजा आरोना लांदां मानसिफ्राबो जा खमखा आरो गोदाव सर'सो मोनफैलाबायबाय माथो बेखेवनाया दाख्लैनिफ्राय बेखेवदोंमोन ओमफ्राय जानुवारियाव मानसि जानो हागौ दा टाइमआ फैथ'वाखै मोनासै बारा बिदिनो 5टा 6टासोआव बन्द' जानो हागौ आरोना बे मैदेर फैयो 7टानिफ्राय 4टासिम होखादों बैयावनो 7टानिफ्राय 4टा औ 7टानिफ्राय 4टा
बेरायनायबाय थागोनलै बै थांसै दे बिथाङा हिर' हेन्डसाम गाबोन गोना मोनाखैलै हो मोनाखै जानोसै मोनगोना मोनाखै नायफैदो आरो ना बेदरखौ बया हिट जाबाय सं बिथाङा खिनो थांदोंमोन सालाया खिनो थांदोंमोन बिथाङा बरिया जाबाय दे बरियाना जासिगोन दैमायाव दुगैनि र' हाखुवा दैमायाव मोननैबो बेयाव दुगैनि मा मा सिम्पु लाबोदों नोंथां कन्डिसनार मोनसेया सेम्पुफ्रा दुगैनोसै गुसुथार खोमालै जों दा पिकनिकखौ जाखांबाय आरोना थांसै रानि गाथोननिफ्राय नै ओंखारलांबाय गारि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ गाइस